गिबियाव BN बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गसाइगावआव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे ट्राक गारि हमदों। आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोल श्रीरामपुर गेटआव पुलिसआ स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै PB05AB 6969 नम्बरनि गंसे ट्राकजों लोगोसे गोबां बिबांनि गान्जाफोरखौ हमनो हादों। हमजानाय ट्राक गारिनि ड्राइभारफोरखौ बिहारनि होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला हमजानाय गान्जानि बेसेनखौ 50 लाखसो जागोन होननानै सन्देह खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिखावफोरा त्रिपुरा बर्डारनिफ्राय सोनाब फारसे लांगासिनो थानाय समावनो पुलिसआ हमनो हायो। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे बर' आइजो जायगायावनो जिउ गोमादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार पुलिस थानानि साखाथि 1 नं दिप्पायाव माइजुलि बसुमतारीखौ थांनाय 5 एप्रिल मोनाबिलिनि 4:30 रिंगासो समाव गंसे डाम्पार गारिया जाब्रबथाय खालामनानै जायगायावनो जिउ फोजोबदों। जाथायखौ खालामनानै दायनिगिरि ड्राइभारा जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों। नाथाय डाम्पार गारिनि नाम्बारखौ राइजोफोरा लाखिनो हानाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला माइजुलि बसुमतारीया जुलिबो जायाखैमोन। माइजुलि बसुमतारीया गावनि न'निफ्राय 100 मिटारसो गोजानाव थाबायलांगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला 115 नं राजा लामानि साखाथिजों थाबायलांबाय थानाय समावनो अन्थाइ खुवारिनिफ्राय अन्थाइ बाला दैखांनानै लाबोनाय AS22C 6707 नम्बरनि गंसे डाम्पार गारिया सौनायाव जाथायसालियावनो माइजुलि बसुमतारीया जिउ गोमादों। गहपुराव मोनसे मुगैथाव जाथाय जादों। साबा सेंग्राया 20 बोसोर बैसोनि सासे सिख्लाखौ गारि सिङाव जिनाहारि खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गिबियाव न'नि लांगोना मोखांनिफ्राय सिख्लाखौ खावना लांनाय आरो फरानसार गौरा बसुमतारीया गावनि AS32A 1356 ब्रिजा गारियाव जिनाहारि खालामो आरो बिपुल मोसाहारि, शंकर बसुमतारी, सहेन गयारी, बिजय मोसाहारिया गासै जाथायखौ मबाइलजों रेकर्ड खालामो। हराव जालांनाय बे जाथायनि उनाव हावाजान पुलिसआ जाथायाव लोब्बा थानाय गासै दायनिगिरिफोरखौ थानायाव हमना लाङो। बेराफारसे सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय दैमुगुरि गामियाव जानाय जाथायाव हमना लांजानाय 4 दायनिगिरिया नंखाय होननानै गामिनि सुबुंफोरा फोरमायदों। दैमुगुरि गामिनि गुदि फरायसालिनि लांदां फोथाराव ब्रिजा गारिनि सिङाव उदाङै जौ लोंनानै गाज्रि खामानि मावनायखौ नुनानै गामिनि सेंग्राफोरा हमनो थांनायाव गामिनि 4 सेंग्राफोरासो रेप आरो किडनेप खालामनायनि केसाव फाव फान्दाय जादों। गामिनि रायजोफोरा खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांमोननि गामिनि सासे सेंग्राया जाथायखौ नुनानै गामिनि सेंग्राफोरखौ लिंहरनानै गाज्रि खामानि मावग्राफोरखौ हमदोंमोन आरो भिडिअबो खालामनानै भाइरेलबो खालामदोंमोन। नाथाय बे जाथायखौ भाइरेल खालामग्राफोरा बे गथ'फोरा नङा होनना गामिनि रायजोफोरा फोरमायथिदों। लोगोसे खौरां बिजोङाव फोसावनाय खौरांफोराबो नंखाय होनना गामिनि रायजोफोरा फोरमायदों। मख'नो गोनांदि गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बे हिन्जावसाया गोबां खेब बदनाम जाखानायसो होनना बुंदों। रोन्दिसोखा होनना फोरमायदों गामिनि रायजोफोरा। नाथाय गामिनि 4 सुबुं हमनानै लांजानाया दायनिगिरि नङा होनना बुंदों। गामिनि सुबुंफोरा बे जाथायनि सायाव दायनिगिरिया सोरमार बेखौ समाजसो फोरमायसिगोन। गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय मुगानि थान्दैनि गाहाय सुजुगिरि बिननजय नार्जारिया माखासे साननि सिगां गावनिनो मुगानि थान्दै मुंनि फेसबुक पेजनि गेजेरजोंनो क'क्राझार जिल्लानि साफ्रोमबो खौरांगिरिफ्रा रां जाख्ल'ग्रा, थगायसुला आरो सोर प्रितम, सोर बिनय, सोर हान्थिगिरि बुंनानै सोंखारिदोंमोन। क'क्राझाराव आंबादि जार्नालिस्ट फरायनाय नागिरना मोननाय नङा होननानै गावखौनो थिफुदला बुंनानै लादोंमोन आरो बेखौ लानानै
क'क्राझार गसाइगाव बायदि बायदि प्रेस क्लाबनिफ्राय बिथांनि सायाव केस होनाय जादोंमोन। बेनि उनावनो बिथांखौ हमनानै थानासिम लांनाय जादोंमोन। बिथाङा दायो निमाहा बिफिनबाय। बिथांनि फोरमायनाय बादिब्ला थांनाय 30 एप्रिलाव मोनानि 10:10 रिंगासोआव जौ बांद्राय फेनानै बुंफ्लांदों। बेनि थाखाय बिथाङा निमाहा बिबाय। बिथाङा केसखौ बोखांनानै लाफिननायनि थाखाय क'क्राझार प्रेस क्लाबखौ बिथाङा गोसो गोरबोजों साबायखर बावदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।